गुड मर्निं, खुलुमबाय बयखौबो। दायो आङो बेरेफुंजानि मर्निं वाक खालामनो फैदों आरोखि। जाय जाय बिथांमोना सिगांनिफ्रायनो खनजिथानावहाय मुलिनि फारसे अर्डार हरदोंमोन, सोरबा सोरबा पेमेन्टबो खालामहरदोंमोन, बै बिथांमोनहा जाय जायमोनहा मुलिखौ मोनाखैमोन, मानो होननानै बुङोब्ला बिनि सिम कार्डखौ आङो ब्लक खालामहरबाय। बे सिम कार्डआ माने आंनि नामावसोमोन नालाय, ओंखायनो आङो बे सिमखौहाय ब्लक खालामहरबाय। दानि जुगाव खुनु भरसा गैया। आंनि डकुमेन्टजों बख'नाय बुस्थु, मा मावगोन मा मावा, लास्टआव आंहासो गल जागोन होननानै आङो बे सिम कार्डखौ बन्द' खालामहरदों आरोखि। नाथाय होमबाबो जाय जाय बिथांमोना खनजिथानाव मुलिखौ अर्डार होदोंमोन, मुलिखौ बिथांमोना मोनगोन। मानो होनना बुङोबा बियो दा सिम गोदान लाबाय। बे खनजिथाया दिनै नङाबा गाबोनफोर बियो मोनसे भिडिअ होनो हागौ, गावनि नाम्बारखौ खोन्थानो हागौ। बे नाम्बार खोन्थाबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामफिनबानो जाबाय। होमबानो जाय जाय बिथांमोना बेनाव अनलाइन मुलि बिहरदोंमोन, बे मुलिखौ मोनगोन आरोखि। आरो फंसे खोथा आरोखि, दायोदि खनजिथाजों सासे लोगो दंफायो, सासे हिनजाव फैसालि होननाय नाम आरोखि। बेनो नै स्क्रिनाव होनानै होखाबाय आङो बे हिनजावनि नामखौहाय, पिकसारखौहाय। नोंथांमोना साननानै नाय, बिनि न'खरनि मानसिफ्रा जोङो सोंहरबा बुंगासिनो फैसालिया खनजिथाजों गैया, बियो खामानिसो मावनो सानसारियाव दंहैयो होननानै बुंबाय थादों आरोखि। ओमफ्राय जोंथ' नुगासिनो दं, बियो दाख्लैबो उदालगुरियावहाय बे लाथा एम्फौमोनजों रिल्स लालायलायदों मादों, आरो दैनिक खनजिथाजों बेरायफानाय नुगासिनो दंखायो। मारै थगायबाय थाखो बिमा बिफाखौलाय? बियो गामिनि मानसिखौ मारै थगायहरबाय थाखो बेलाय? मा साइसनि मानसि बेलाय? खामानि मावनो थाहैदों ना गुवाहाटियाव बिदि बेरायनानै थाहैदों बेलाय? बे बुंदों फिसा सासेनो, फिसा सासेखौ फोरोंनो आंहा थाखा फैसा नांगौ, आंहा खामानि मावनांगौ, आंहा बेजों जेबो लोगो लोब्बा गैया होननानै दाख्लै आंनि सिगाङाव बुंहरदोंमोन आरोखि बियो। नाथाय बेबादि सानफ्रामबो बेरायबाय थानानै बोरै फैसा मोननांगौ बेलाय? ना बिसोरनो फैसा हरग्रा मानसि दंखायो नामा? ओंखायनो बेबायदि ओरैबायदि ओरैबायदि बेरायगासिनो दङ बिसोरो। आंखौ ओरैबायदि थगायहरबाय दाख्लै फन हरबा, आं मिथिया, आं बेखौ लोगो हमाखै मोनाखै। दाख्लै माबायाव गौरिपुराव ना अफायबा फैदों, मुलि फैदों लोगोफोरनो, बावसो थादों दां, आं बेजों गैया होननानै बेबायदि खोथा बुंदों। ओमफ्राय बिनि न'खराव होजों तामुलपुरावबो एसे खबर लाबाय। ओमफ्राय बिनि न'खरनि मानसिफ्रा बुंदों आरोखि, आङो जोंनाथ' नानिया होजों गुवाहाटियावनो खामानि मावगासिनो दङ, बेजोंथ' लोगो गैया, नै हारसिंसो दं बे होननानै बेबायदि बुंदों आरोखि। नाथाय नङा, बिसोरो सानैजोंनो देन्जारसो जानानै दङ दा बर्थमान फुरा गुवाहाटियावहाय। जाय जाय बिथांमोनहा गुवाहाटियावहाय खनजिथाखौ नुदोंब्ला अननानै प्लिज आंनो नैबे गोजौआव स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होनायाव कल खालामहर। मानो होननानै बुङा बेबायदि हिनजावफोरखौ हगारबाय थायोब्ला बिसोरो सानसे बेलासे बिराद गिदिर दाय मावगोन। आंथ' दा एसे खोनानो मोनबावदोंसो, सोरबा सोरबाजों बेरायनाय होननाय खोनादों आरोखि आङो, सोरबा हौवाफोरजोंहाय बेबायदि खोनादों आरोखि। आं खोन्थाहरदों, साफा सानै मानसिफ्रा नुदों नै मादों बबेबा बबेबा पार्कफ्राव बेबायदि आरोखि। ओंखायनो सोरबाफोर जुदि गुवाहाटिनि आंनि सिनायनायफोर बा जोंनि बर'नि गेदेर गोलावफ्रा जुदि गुवाहाटिफोर बायदियाव नुफ्लांबायदोंब्ला अननानै प्लिज बेखौ मानसिखौ दोन, ओमफ्राय नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कल खालाम, बेनो आरोखि। आरो जाय जाय बिथांमोना दाख्लैनिफ्रायनो आंनावहाय मुलि बिदोंमोन आरो सोरनोबा सोरनोबा मुलि नांगौमोन, बे बिथांमोनाबो जुदि मुलि नांगौब्ला आंनावनो मोनखागोन। मानो होनबा गासिबो मुलिफ्रा आंनावनो दंजोबखायो। नैबे गोजौआव स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फन खालामबानो नोंथांमोना हामनायनि, फुंनायनि, गेसनि, नानेखानि, फाइल्सनि बिदिनो अनेक रोखोमनि मुलिखौ मोननो हागोन आरोखि। दा जाय जाय बिथांमोनहा नांगौ, आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। गोजोन्थों।